लोगोफोर आंहा दायो मैगं खानो नागिरलायबाय आरोना नैबेयावहाय गोदान फोबाय दाख्लै खाखांनायफोराव गोदान फोफिनलायबाय आरोना नै रज'हांनानै दङ फिसा फिसानो सिनाया मबाइलावबा ओमफ्राय नैबेखौ खानोसै आंहा दायो एसे गिदिर देरबाय आं दाख्लै खाबा फिसामोन आरो ओमफ्राय दायो एसे गिदिरसिन देरसिनबाय नै खानानै बेयावहाय गोदान फोफिनसैलाय नै गिदिर देरबाय नैबेनि दाख्लै खाखांबाय आरोना नैबेयावबो खना दाख्लै खाखांबाय ओमफ्राय नै दा दिनै खाबावनोसै देरग'जोब्बाय नै ये मोजां जादोंमोन गिदिर जाद्रायजोब्बायसो सिलायावनो मैगं गैजानाय आंना हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअआव फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं ओमफ्राय नै आं दिनै मैगं खागासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे नेटखौ आङो माने बै कार्टुनखौ दाउआ जायो नालाय बेखायनो आं नैबे नेटखौ सोरगिदिं सोंथेनानै होनाय जादों आरोना लोगोफोर नै आंना मैगंफ्रा बेनो आरोना दाख्लै खनसेबो खाखांबाय ओमफ्राय आरो नै दिनैहाय आरो खाबावनोसै आरोना लोगोफोर नैबे पट मोनसेनियानो नैबे पट मोनसेनिजों नैबे पट मोनसेनिजोंनो नै खादासे बारबाय मैगङा नै ओमफ्राय बेखौ खाबावनोसै बे बुरजा जाबाय नैबे मोनसेनियानो साइसनि गिदिरनो नै खाजोब्बाय आं लांदां बेयाव गोदान फोफिननांसिगौ नालाय ओमफ्राय नै जि बुरजा मोनबाय नै बेयाव खादासो जायगा गैला नै आरो आं बेखौ आखायाव लाबावदों जि बुरजा मोनबाय नै मद' जि मोजां अन्थावथाव खानो अनगुलायोमोन आङो नै खादायानो फुल जाबाय नै ओमफ्राय आंहा नैबेखौ फानहैनोसै आरोना बे मुथानैखौ ओमफ्राय नैबेखौ न'आव जानोसै बेखौ फानहैनोसै दायो